खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 4 आगस्ट 2025 मायथाइनिफ्राय 10 आगस्ट 2000 मायथाइसिम सप्तायारि राशिफलनि सायाव भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि थाखाय बे सप्ताखौ माखासे गोनो गोथो आरो गोदान मिजिंफोरनि गेजेराव बारहोनाय जागोन। सप्तानि जागायजेननायाव नोंथाङा जिउ राहाजों सोमोन्दो गोनां आयदाफोराव उफ्रा नाजानायनि गोनांथि जानो हागौ। नोंथाङा खामानिनि जायगायाव हरखाब जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन, जायखौ नोंथाङा नोंथांनि रोंमोनदांथिनि हेफाजाबजों सामलायनांगोन। सासे गागि सोद्रोमानि बोसोनआ नखरारि जिउनि मोनसे गेदेर जेंनाखौ सुस्रांनायाव मदद होनो हागौ। सप्तानि गेजेराव सावस्रिखौ नेवसिनाया बेसेन गोसा जानो हागौ, जुनियायै जुदि सिगांनिफ्रायनो बेराम दंब्ला। बेनिखायनो थि समाव फाहामथाय लानो रोखा खालाम। बे समाव फालांगियारि रोंग'साफोरा गोदान अर्डार मोनगोन, नाथाय गोबाव सम होनायनि जाहोनाव माखासे जेंना जानो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव गोरोन्थि बुजिलायनाय सोमजिनो हागौ, बेनिखाय सुंज्रोबखौ लाखिनाया गोनांथार जागोन। सप्तानि उननि खावसेयाव नोंथाङा सोरबा गोजाम लोगो एबा लोगोनिफ्राय मदद मोनगोन, जाय नोंथांनि थाखाय मोनसे गोजोननाय मोनगोन। हाबा जानाय जिउआव माखासे जौगानाय गाहाय जानो हागौ, नाथाय थासारिया गिख्रंथाव जानाय नङा। वृषभ राशि। बे सप्ताया वृषभ राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय दावगानाय आरो मोजां खाफाल लाबोगोन। सप्तानि जागायजेननायाव नोंथाङा नोंथांनि खामानिनि फोथाराव मोनसे मख'जाथाव खाबु मोननो हागौ, जाय नोंथांनि जिउ राहायाव दावगानायनि लामाखौ गोरलै खालामगोन। आजै-आजौनि सम्पथि एबा थालांनाय रांजों सोमोन्दो गोनां मोजां खौरां थानो हागौ। फरायसाफोर आरो बादायलु आनजादनि थाखाय थियारि खालामग्राफोरा बे सप्तायाव गावसोरनि हास्थायनाय जाफुंसारनायखौ मोननो हागौ। सप्तानि गेजेराव नखरारि आबहावाया रंजाथाव जागोन आरो माबा मोनसे गोथार हाबाफारि खुंनायनि जाथावना दं। सासे आलासिया न'आव सफैनो हागौ, गोजोननाय लाबोनो हागौ। फालांगियाव नोंथाङा सासे रोंग'थि गोनां सुबुंनिफ्राय लामा दिन्थिनाय मोनगोन, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोथौसिन जागोन आरो नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो खाबु मोनगोन। हाबा जानाय जिउआ गोरोबलायनाय जागोन। सप्तानि उननि खावसेयाव सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय आदारनि फारसे गोसो होनाया गोनांथि जागोन। मिथुन राशि। बे सप्ताया मिथुन राशिनि सिङाव जोनोम जानायफोरनि थाखाय गोजोनथाव जागोन। जिउ राहा आरो फालांगियाव नोंथांनि गोब्राब नाजानाया बे सप्तायाव फिथाय होगोन। थाबथानानै थानाय हाबाफोरखौ सप्तानि जागायजेननायाव फोजोबनाय जागोन, आरो नोंथाङा गागि मावख'गिरिफोरनिफ्राय जर'खा हेफाजाब मोनगोन। राङारि थासारिया गोख्रों जागोन आरो गोजाम रां थिसननायनिफ्राय मुलाम्फानि जाथावना दं। सप्तानि गेजेराव नोंथाङा माबा मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय दावबायनांनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन आरो बादायलु आनजादफोरनि थाखाय थियारि खालामनायाव जाफुंसार जागोन। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन, बबेखानि सोरबा बाहागिजों मोनसे फिसा बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, जायखौ सहायनायजों सामलायनो हायो। रमान्टिक सोमोन्दोआ खाथिसिनाव फैगोन। सप्तानि उननि खावसेयाव सावस्रिनि बागै एसे सांग्रां जा, जर'खायै बोथोरारि सन्देरनायनिफ्राय बारग'नो थाखाय। हाबा जानाय जिउआव गोरोबलायनाया सोलिबाय थागोन। कर्क राशि। कर्क राशिनि सुबुंफोरा बे सप्तायाव खामानि आरो गावारि जिउनि गेजेराव समानथि लाखिनायाव माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। सप्तानि जागायजेननायाव खामानि मावथायाव बिबानफोरनि बजाया बांगोन, जायजों मेंनाय मोन्दांथिफोर फैगोन। बे समाव फालांगियारि सुबुंफोरा बाहागोदारियाव खामानि मावनाय समाव सांग्रां थानांगौ, मानोना सोरखौबा मेगन खाना फोथायनाया खहा गोनां जानो हागौ। सप्तानि गेजेराव नखरनि सासे सोद्रोमानि सावस्रिखौ लानानै जिंगा सिनांगौ जानो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होनांगोन।
रमान्टिक सोमोन्दोआव नांलायनायनिफ्राय गोजानाव था आरो फिसा फिसा आयदाफोरखौ रुजुजायै दा खालाम। सप्तानि उननि खावसेयाव सासे मोजां हास्थायग्रानि हेफाजाबाव नोंथाङा नोंथांनि थालांनाय खामानिफोरखौ सुस्रांनो हागोन। राङारि थासारिया साबसिन जागोन, नाथाय नाङै खरसाफोरखौ एरायनांगौ। हाबा जानाय जिउआव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। सिंह राशि, बेयो गावखौ फोथायनायखौ बांहोगोन। सप्तानि जागायजेननायाव नोंथाङा नोंथांनि नाजानायनिफ्राय मोजां फिथाय मोनगोन। खामानि मावथायाव नोंथांनि सानथांखिफोरखौ बाख्नायनाय जागोन आरो नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। फालांगियाव गोजाम सोमोन्दोनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। सप्तानि गेजेराव नखराव माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ, जाय मोनसे गोसो गुदुं आबहावा सोरजिनो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव साबसिन फिथाय मोनगोन आरो बादायलु आनजादफोराव मोजां नेरसोन मोनगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदैया थागोन आरो हाबा जायै सुबुंफोरा मोजां थांखिफोर मोननो हागौ। सप्तानि उननि बाहागोआव नोंथाङा गावनि सावस्रिनि फारसे एसे गोसो होनांगोन, गुबैयै बांद्राय खामानि मावनायनिफ्राय नारसिनथायनिफ्राय बारग'नो थाखाय। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन आरो जयै सम बारहोनो खाबु मोनगोन। कन्या राशि, कन्या राशिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय बे सप्ताया गोदान बिथांखिफोर आरो मोनफुंनायफोरजों आबुं जागोन। सप्तानि जागायजेननायाव जिउ राहा आरो फालांगियाव हास्थायनाय जाफुंसार जानो हानायनि मोनसे जाथावना दं। गुबुन हादोरारि आयदाफोरजों सोमोन्दो थानाय खामानियाव दावगागोन आरो नोंथाङा सासे गोनां सुबुंनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि महरै बे सप्ताया मुलाम्फा गोनां जागोन आरो गोजाम दाहारफोरनिफ्राय रैखा मोननो हागौ। सप्तानि गेजेराव नखराव मोनसे मोजां जाथाय जानो हागौ एबा गोदान गारि सम्पथि बायनायनि सानथांखि जानो हागौ। फरायसाफोरनि थाखाय बे समा मोजां जागोन आरो बिसोरो गावसोरनि फरायनायाव हास्थायनाय फिथाय मोननो हागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो बाहागोआरिफोरनिफ्राय सोमोनांथाव जाथावना दं। सप्तानि उननि खावसेयाव गावनि सावस्रियाव एसे गोसो हो आरो मोनसे खान्थियारि नेमखान्थि लाखि। जुलि जानाय जिउआव गोरोबनाय आरो अनलायनाया थाबाय थागोन। तुला राशि, बे सप्ताया तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मुखुबजों बुंफबगोन, नाथाय नोंथांनि नाजानाया मोजां फिथाय होगोन। सप्तानि जागायजेननायाव खामानि मावथायाव नोंथांनि गोब्राब नाजानायखौ बाख्नायनाय जागोन आरो नोंथांनो मोनसे गोदान मावथांखि बिबान होनाय जानो हागौ। फालांगियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन आरो मोनसे मुलाम्फा गोनां गोरोबथानि जाथावना दं। सप्तानि गेजेराव नोंथाङा नोंथांनि नखराव सोरबा आंगोखौ लोगो मोनगोन, जाय नोंथांनि गोसोआव गोजोननाय लाबोगोन। बे समा फरायसाफोरनि थाखाय जुनियायै मुलाम्फा गोनां जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन आरो हाबा जायै सुबुंफोरा मोनसे लुबैजाथाव मुलि मोननो हागौ। सप्तानि उननि खावसेयाव मोनसे गुसुं दावबायनायनि मोनसे खाबु थागोन, जाय रंजाथाव आरो मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन, नाथाय बांद्राय मेंनायनिफ्राय गोजानाव था। जुलि जानाय जिउआव अननाय आरो फोथायनाया बांगोन। वृश्चिक राशि, वृश्चिक राशिनि सुबुंफोरनि थाखाय बे सप्ताया सांग्रां आरो सहायसुला जानायनि बादै जागोन। सप्तानि जागायजेननायाव मोनसे गोजाम बाथ्रा दान्थेलायनायनि जाहोनाव गोसोआरि नारसिनथाय जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि आयदायाव बांद्राय खस्थ' खालामनांगोन, नाथाय फिथायआ आसा खालामनायनिख्रुइ साबसिन जागोन। फालांगियारि सुबुंफोरा बे समाव जायखिजाया गोदान गोरोबथायाव सागान होनायनि सिगां मोजाङै नायबिजिरनांगौ। सप्तानि गेजेराव नखरनि सासे सोद्रोमाजों गोरोबलायै जानो हागौ, नाथाय सासे मोजां हास्थायग्रानि मददजों थासारिखौ सामलायनो हानाय जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होनांगोन। रमान्टिक सोमोन्दोआव गोसो हमथा आरो नाङै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। सप्तानि उननि खावसेयाव राङारि थासारियाव एसे जौगानाय फैगोन आरो सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंनि पार्टनारनि मददआ नोंथांनो गोसोआरि गोजोन लाबोगोन। धनु राशि,
धनु राशि गोनां सुबुंफोरा बे सप्तायाव गावसोरनि जिउ राहा आरो फालांगियाव मोजां खाबु मोनगोन। सप्ताया मोनसे गोदान मावथांखि एबा सानथांखिनि खामानि जागायजेननायजों जागायजेननो हागौ, जाय इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। खामानि मावग्रा फालांगियारिफोरा गाहाय मावख'गिरिफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन आरो मासि जौगानायनि मोनसे जाथावना दं। सप्तानि गेजेराव फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव जाफुंसार जानो हागोन आरो बादायलु आनजादफोराव मोजां इसारा मोनगोन। नखरारि आबहावाया गोजोन आरो रंजाथाव जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव आंगोआ बांगोन, जाय बाहागोगिरिफोरजों सम बारहोनो मोनसे खाबु होगोन। सप्तानि नैथि खावसेयाव सावस्रिनि बागै सांग्रां दाजा आरो बांद्राय खामानि आरो नारसिननायनिफ्राय गोजानाव था। राङारि थासारिया गोख्रों थागोन आरो खरसाखौ सामलायनाय जागोन। जुलियारि जिउआ गोरोबलायनाय जागोन। मकर राशि। मकर राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय बे सप्ताया गलाय-गथाय फिथाय होगोन। सप्तानि जागायजेननायाव नोंथांनि हास्थायनाय हाबाफोरा जाफुंगोन आरो नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथाङा खामानि मावग्रा जायगायाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो गोदान बिथांखिफोरखौ दावगाहोनो खाबु मोनगोन। सप्तानि गेजेराव नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो मोनसे फोरबोनि थाखाय सानथांखिफोर थानो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो हमथानो नांगोन। फालांगियाव बाहागोदारिजों सोमोन्दो गोनां खामानियाव सांग्रां जा। सप्तानि उननि खावसेयाव खरसाया बांनो हागौ, बेनिखाय गावनि बाजेटखौ सामलायनाया मोजां जायो। रमान्टिक सोमोन्दोआव एसे जानथाय थानो हागौ, जायखौ सुंज्रोबनि गेजेरजों सुस्रांनो हायो। सावस्रि बिथिङाव बे सप्ताया सरासनस्रा जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन, जाय जयै रंजाथाव बारहोनो मोनसे खाबु होगोन। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि नेरसोननि सिङाव जोनोम जानायफोरा बे सप्तायाव सहायनाय आरो बुजिनायजों खामानि मावनांगोन। सप्तानि जागायजेननायाव खामानिनि जायगायाव माखासे हेंथा थागोन, नाथाय सासे गागि सुबुंनि हेफाजाबजों नोंथाङा बेफोरखौ सुस्रांनो हागोन। फालांगियाव सोलोजों रां थिसन आरो हाखु-दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। सप्तानि गेजेराव नखराव सोरबा आंगोजों सम बारहोनो खाबु मोनगोन, जाय गोसोआरि गोजोन लाबोगोन। फरायसाफोरनि थाखाय बे समा एसे जुजिनो गोनां जागोन, आरो बिसोरो गावसोरनि फरायनायाव गोख्रोंसिन खामानि मावनांगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय गोजानाव था। सप्तानि उननि खावसेयाव सावस्रिनि बादै सांग्रां जा, गुबैयै दावबायनाय समाव। राङारि थासारिया साबसिन जागोन, नाथाय नाङै खरसाफोरखौ नागार। हाबा जानाय जिउआव नोंनि जिउ लोगोरिनिफ्राय हेफाजाब आरो बुजिलायनाय थागोन। मीन राशि। मीन राशिनि सिङाव जोनोम जानायफोरनि थाखाय बे सप्ताया सकारात्मकता आरो मोजां खाफाल लाबोगोन। सप्तानि जागायजेननायाव जिउ राहा दावबायनायनि खाबुफोर फैगोन आरो खामानि मावथायाव नोंथांनि गोब्राब नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। फालांगियाव हरखाब मुलाम्फा जानो हागौ। सप्तानि गेजेराव नखरारि आबहावायाव मोनसे रंजालु आबहावा जागोन आरो माखासे मोजां खौरांनि थाखाय नोंथाङा गोजोननाय मोनगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव साबसिन फिथाय मोननो हागोन। रमान्टिक सोमोन्दोआव गोदैया थाबाय थागोन, आरो नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब मोननायनि खाबु थायो। सप्तानि उननि खावसेयाव मोनसे गुसुं एबा गोलाव दावबायनायनि आसा थागोन, जाय रंजाथाव जागोन। सावस्रिया साबसिन जागोन, नाथाय गावनि आदाराव नेमबादियै थाबाय था। हाबा जानाय जिउआव गोरोबनाय आरो मोजां मोननाया सोलिबाय थागोन आरो गावनि जिउ लोगोरिजों सम बारहोनो खाबु मोनगोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।